हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। अरुणोदयनि लिस्टआ फैबाय जाय डिस्ट्रिक्टआव फैयाखैमोन नोंथांमोना नायना लादो चेक खालामदो नोंनि नाम गामि बैसो आरो एलएससिखौ गासैखौबो मिथिजोबगोन जे बियो आंनि मार होननानै नोंथांमोना गासैखौबो मिथिनानै नोंथांमोना रेडि जानो हागोन फैसाखौ मोननो। दा लोगोफोर दानसेयाव 1000 रां मोनसिगोन। सिगाङाव 830 होदोंमोन नाथाय बेखौ बारायना होनानै दाखालि बावैनो आसाम बाजेटआव बेखौ बारायबाय। दानिया दानसेयाव 1000 होनाय जासिगोन आरो नोंथांमोना मोनसिगोन आरो बबेयावबा मोनबाय। बेनिफ्राय मबाइलजों माबोरै चेक खालामो बेनिफिसारि लिस्टखौ नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नायदो जोबजासिम भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा नोंथांमोना चेनेलाव साबस्क्राइब खालामदो। बेबायदि नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन। बेनिफ्राय लोगोफोर दायो अरुणोदयनि लिस्टआथ' फैबाय गुबुन डिस्ट्रिक्टआव नाथाय जोंनि बिटिआरआव गोबाङानो फैजोबाखैमोन। दा बेनिनो गोदान फैबाय बेनो जाबाय उदालगुरियाव लिस्टआ ओंखारबाय नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन। दायो नोंथांमोना गावनि नाम गावनि गामि बैसो गासैखौबो डिटेल्सखौ लानानै नोंथांमोना गोजोननाय मोनसिगोन। बेखौ नायदो जे नोंना फैदोंना फैयाखै आरो लासैनो फैजोबगोन होनना बुंदों गासैबो लासै लासै फैगोन नोंथांमोना सेकेन्ड लिस्टआव फैगोन। दा बेनिखायनो जों थांनोसो फैदो अरुणोदयनि मोनसे वेबसाइट दङ आं नोंथांमोननि भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों चेक खालामबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना मबाइलावनो गाव गाव चेक खालामनानै लादो। दायो लोगोफोर नोंथांमोना बे वेबसाइटआव फैनोब्ला लिरनांगोन orunodoi.in बिदि होनाय लोगो लोगो नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ नायनो हागोन स्टेटासखौ नायना लानो हागोन। दा बे अरुणोदयनि रांखौ सोर मोनो नोंथांमोना मिथिखायो जे जाय न'खरा बोसोराव 2 लाखनि गाहायाव आरजियो बिथांमोनासो मोननाय जायो। आइजोफोरनि नामावसो मोनो बेखौ आइजोफ्रासो मोननाय जायो लोगोफोर। बेनिफ्राय नायदो दानिया बेयाव बुंदों लोगोफोर जे नोंथांमोना माबोरै नायगोन। दा बेनिफ्राय नैबेयाव गोबां बेनिफिसारिस लिस्टआ फैबाय बारायगासिनो। बेनिफ्राय जों नायोब्ला दानिया नोंथांमोना भिउ स्टेटासआव गोजौसिनावनो थुना होनांगौ। बेयावनो नोंथांमोना नोंनि स्टेटास गासैखौबो नायना लानो हागोन जे बियो नोंनि नंमारगौना नंमारा। बेनिफ्राय दायो साबमिट ग्रिभेन्स दङना नोंथांमोना जुदि फैसाखौ मोनाब्ला उनाव बेयाव फैनानै साबमिट होनो हागोन कमप्लेन होनो हागोन। बेनिफ्राय बेयाव आरो बेनिफिसारि स्टेटास नोंथांमोना नायबावनोब्ला बेयाव नायनो हायो। दा जोङो डाइरेक्टलि नायनोबा जोंनि बे भिउआव फैनांगौ। बेनिफ्राय नोंहा माबाफोर जुदि कमप्लेन दङबा नोङो नैबे अपसनाव फैनानै होनो हागोन। नाथाय साफिसियेन्ट प्रुफ थानांगोन जे नोङो मानि थाखाय होदों। दा बेखौ जोंनो नाङा। दा बेनिखायनो जोङो भिउ स्टेटासआव नायनोसै जे नोंनि लिस्टआ दंना गैमारा। थ' भिउआव थुबाय आङो नै। दा भिउआव थुनाय लोगो लोगो दानिया डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। दानि जोङो नाम्बार 1 हिसाबै जोङो बाक्साखौ नायनोसै दाबो फैदोंना फैयाखै नायनोसै जे फैदोंना फैयाखै लिस्टआ। दा बेयाव लडिं जागासिनो दङ नोंथांमोनहा नायबाय थाबानो जाबाय। दा बेयावथ' फैबाय नै फाइनालि फैबाय लोगोफोर बाक्सायाव जोबोर मोजां खबर। थ' मैया फैयाखैमोन आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ होदोंमोन ना फैयाखैमोन दायो बाक्सायाव फैबाय। नोंथांमोनाबो नायदो जे नोंनि लिस्टआ दंमारगोना दंमारा। दा बेखौ माबोरै नायगोन जे नोंनि लिस्टआ नंमारगोना नंमारा। थ' बेखौ नायनोबा जों मा खालामनांगौ जों नैबे नोंथांमोना टिर अपसन नुदोंना बेयावनो थुदो। बेनिफ्राय नोंनि ब्रान्सनि नेमाथ' थाखाबायानोसै नै आइएफसि क'डआ बेयाव दंखायो। दानिया जे बयनिबो नामा समान थायो एबा सेम थायो ना। दा बेनिखायनो जोङो मा नोंनि गामिखौ नायनोब्ला जोंनि बे टिराव थुना होनांगौ। अके दा बेयाव थुबाय आङो। दा बेयाव थुनाय लोगो लोगो नायदो नै लोगोफोर बे जाबाय डिस्ट्रिक्टआ बाक्सा ओंखारबाय दानिया गामिया ओंखारबाय नै। थ' गामिखौबो नुखाबाय नोंथांमोना बेनिफ्राय पन्सायतखौबो ओंखारबाय बेबायदि नोंथांमोना नायनानै लानो हायो। बेनिफ्राय बे जाबायना दानिया नेक्स्टआव जों थांनोसै माबोरै खालामनांगौ। थ' नोंथांमोना बेबायदि नायनो हायो। दा जों सेकेन्डआवबो थुबाय दा नै सेकेन्डआव थुनाय लोगो लोगो बैसोआ 19 इयार्सनिफ्रायनो दङ नोंथांमोना नुनो मोन्दों 19 इयार्सनिफ्रायबो दङ जानो हागौ हाबा जानाय जानो हागौ। दा 19 इयार्सनिफ्रायनो दङ दा बेबायदि फैदों आरो सिलेक्ट जाना फैबाय। बिनिफ्राय दानिया जायफोर लोगोफोर नोंथांमोना बाक्सानि नैबेयाव बिराद समस्ति फैबाय गासैबो एलएससिनि फैबाय तामुलपुर फैबाय सापागुरि दङ। बिनिफ्राय आरो नै भबानिपुर दङ रङिया बरामा दङ। दा बेबायदि फैजोब्बाय बाक्साना मेक्सिमाम फैबाय आरो दा जोंनि उदालगुरिना बारा फैजोबाखैमोन। बिनिफ्राय जोङो चिरांनि खोथाखौ नायनोसै। थ' चिराङाव जोङो बारा फैयाखैमोन ना नेक्स्टआव जों चिरांनिखौ नायनोसै। थ' आं बेग थांबायना दायो बेग थांनाय लोगो लोगो चिराङाव आङो 7 नाम्बाराव थुबाय। दा बेयाव थुनाय लोगो लोगो बेयाव बिजनि दङ नै बिजनि बिनिफ्राय बायदिसिना दङ। दा नोंथांमोना सिडलि बिनिफ्राय माखासेया फैयाखै नेक्स्टआव लासैनो फैजोबगोन बेयाव माखासे एलएससिया फैग्रोबाय आरो। थ' बेबायदि नोंथांमोना टेनसन लानाङा जेरै बाक्सायाव गैयामोन दायो बाक्साना फैबाय नोंथांमोना खुसि जादो जायफोरा नोंथांमोना कमेन्ट्स खालामदोंमोन जे बाक्सायाव फैयाखै होननानै नोंथांमोननि बाक्साना फैबाय। दानिया नोंथाङाबो जुदि नोंनि एड्रेसा नायनोब्ला सेम नायनोब्ला नंमारगोना नंमारा नैबाव टिराव थुना होनांगौ। दा टिराव थुबाय आं दा बैसोआ ओंखारबाय नै। दा डिस्ट्रिक्टआ चिरां ओंखारबाय बेनिफ्राय गामिया ओंखारबाय मनेसरि। दा बिजनिगाव बेबायदि पन्सायत ओंखारदों नोंथांमोना चेक खालामना लादो। दानिया जों थांसै लास्टआव जोंनियाव उदालगुरियाव नायनोसै। थ' आं बेग थांबाय दानिया आं सबसे गायाव फैलायबाय नोंथांमोना बेबायदि फैदो आं जेरै फैदों बेबायदि फैनानै दानिया 32 नाम्बाराव थुना होदो टिराव।
दा बेयाव थुनाय लोगो लोगो उदालगुरिना मोननैल' समस्ति फैदोंमोन कालाइगाव आरो माजबाद दायो फैदोंना फैयाखै नायनोसै दा बेयावनो कालाइगाव दङ बेनिफ्राय नोंथांमोना माजबाद मोनगोन आरो थ' बेबायदि जों नेक्स्टआव होयोब्ला जों मोनबाय थायो दा थिग बेबायदिनो जों नायनोसै जे जोंनि बैसोखौ नायमोरनोसै बेनिफ्राय आंनि नंगौना नंमारा नोंथांमोना नायनोब्ला दा फार्स्ट लिस्टआवनो दङ बेनो जाबाय नै दा बेयाव दङ रुपालि बसुमतारी बे बबेनि नायदो नोंथांमोना थ' नामा बयनाबो एखे थायो नालाय बेनिखायनो कनफिउस जागोन थ' जों थिराव थुना होदो बेयाव ओंखारबाय नोंनि बैसो ओंखारबाय दा बेयाव नोंनि भिलेज आरो पन्सायतआबो ओंखारबाय थ' नोंथांमोना बेबायदि नायनो हायो बिनिफ्राय दानिया नेमजोंबो नायनो हागोन दा हमना ला नेमजों नायनोसै थ' बेयाव जों अनजालि होनोसै थ' अनजालि दंना गैया जास्ट आं अनजालि होबाय टाइटेलखौ मिथिया जेसेबां अनजालि दं बेयाव गासिबो श' जागोन थ' आं बे सार्च अपसनाव थुबाय नै थ' बेयाव थुनाय लोगो लोगो दानिया ओंखारबाय नै लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों गितानजलि अनजालि थ' अनजालि सरनिया अनजालि बर' दा बेफोरबायदि दङ आरो थ' माजबादबो दङ नै माजबाद कालाइगावल' दङ बाखिया फैथ'वाखै जानो हागौ फैयाखै दानिया अनजालि नायदो थ' जों नायनोसै दानिया हमना ला मोनसे जोङो टाइटेलखौ नायनोसै आं गामिनिखौ नायनोसै थ' गामिनि सासे एप्लाइ खालामदोंमोन अनजालि थ' अनजालि ब्रह्म जानांगौ थ' बेयाव अनजालि ब्रह्म ओंखारासै थ' बेनिखायनो दंबावो नालाय फेसआ बुरजा थ' आं बेयाव अनजालि ब्रह्म लिरनोसै थ' आं लिरबायना दानिया सार्चआव थुबाय दा सार्चआव थुनाय लोगो लोगो फैगोन बियो दङब्ला फैगोन गैयाबा फैनाय नङा दा नायदो नै लोगोफोर दायो फैथ'वाखै थ' बियो नेक्स्टआव फैगोन दा बिनिफ्राय जों नायनोसै दानिया हमना ला सासे दंबावो आलायस्रि ब्रह्म थ' आलायस्रि ब्रह्मखौ नायनोसै थ' नोंथांमोनाबो गावनि नामखौ होनानै नायनांगौ आरो नायनो हायो दा आं आलायस्रि ब्रह्मखौ होबाय दा फैदोंना फैयाखै नायदो दा बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन थ' बेयाव फैयासैलाय दा बेनिफ्राय टाइटेलखौबो होनाङा मालाबा टाइमाव नोंथांमोना टाइटेल होनाङा डाइरेक्ट नामबो होनो हायो दा फाइनालि आङो आलायस्रि लिरबावबाय टाइटेलखौबो होखारबाय बेनिफ्राय नायनोसै फैयोना फैमारा थ' बेयाव एसे टाइम लायो नेटनि सायाव जागोन आरो नेटआ स्पिडबा थाब जागोन दा बेयाव नायदो नै लोगोफोर गोबां आलायस्रि ओंखारबाय दा जों सानदो दानि आलायस्रियाथ' नोंथांमोना गावनि टाइटेलखौ नायबानो जाबाय गावनि एलएसिखौ नायबानो जाबाय बेयाव माजबाद दं कालाइगाव थायो गोबां थायो नालाय आलायस्रियाथ' गोबां नाम थायो बेनिफ्राय दानिया जों आलायस्रि ब्रह्मखौ नायनोसै नङा होमबा दा बेनिखायनो जोङो जे गामिखौ नायोबा जोंनि बे बक्सआव थुना नायनो हायो जे नंमारगौना नंमारा दा बेयाव आङो थुबाय नै दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोन्दों एज आ 30 उदालगुरि नाम्बार 1 बाथाबारि महनफुर बेबायदि ओंखारबाय बेनिफ्राय बे नङा जाहैबाय दानिया बेलेगखौ नायनोसैलाय दा जोङो नायनोबा गोबां नायनो हायो आरो बेबायदि नायनो हायो थ' नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय थ' बेबायदि गोबां थायो थ' नोंथांमोना जुदि नायोबा नायदो बेनिफ्राय मोनसे अपसन दङ लोगोफोर नोंथांमोना बेखौ सिनसियारलि मावबानो जाबाय जुदि कमप्लेन थायोबा जों मा खालामनांगौनो रेज ए कमप्लेन नोंथांमोना राइट साइडआव नुयो बेफोराव होनो हायो आरो खिन्थु नोङो बेखौ रिक्स लानांगोन जे मानि थाखाय कमप्लेन होदों दा बेयाव थुनाय लोगो लोगो कमप्लेन बक्सआ ओंखारगोन बेनिफ्राय नोंनि मबाइल नाम्बार गासैबो डिस्ट्रिक्ट गासैबो पिनकड नोङो होनानै नोङो मा थाखाय कमप्लेन होदों बेखौ नों होनांगोन थ' नोंहा प्रुफ थानांगोन लोगोफोर नोंहा प्रुफ थानांगोन जे मानि थाखाय कमप्लेन होदों दायथ'आ नोंनाव थागोन जुदि उनाव भेरिफिकेसन जायोब्ला दा बेबायदि सिस्टेमाव नायनो हायो दानिया नोंथांमोना मोजां मोनबाय जानांगौ जायफोरा बाक्सानि गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन बाक्साया मोनला नामा होननानै दा फाइनालि नोंथांमोननि बाक्सानि लिस्टआबो ओंखारबाय बिनिफ्राय जों क'क्राझारखौ नायबावनोसै बिटिआरनिखौ नायनोसै थ' जों स्पेसियेलि बिटिआरखौ सावरायगोन दा जोङो क'क्राझाराव थुना होबाय 22 नाम्बाराव दा बेयाव थुनाय लोगो लोगो नै लोगोफोर क'क्राझार इस्ट सिगाङाव दंखायोमोन वेस्ट फैबाय बेनिफ्राय नोंथांमोना इस्ट वेस्ट बबेबा मोनसेया फैयाखैमोन जानांगौ दायो मोननैबो फैबाय इस्टआबो वेस्टआ फैबाय सिगाङाव मोनसेल' दङमोन दा बेनिफ्राय नायदो नोंथांमोनाबो चेक खालामदो थ' गासैबो फैगासिनो दङ लासै लासै नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा गासैबो मोनजोबगोन बिनि रांखौ 1000 नोंथांमोना दानसेयाव मोनबाय थासिगोन जायफोरा एप्लाइ खालामदों बिनिफ्राय जाय न'खरा बोसोराव एबा बोसोरसेयाव नोंथांमोना 2 लाखनि गाहायाव आरजियो बा इनकाम खालामो अब्लासो बे रांखौ मोननाय जायो दानिया लोगोफोर नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइबबो खालामना लादो फैबाय थानाय समाव नोंथांमोना मोजां मोजां स्किमनि आपडेट मोनगोन बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे हानायसेबां शेयार खालामदो बाक्सानि थाखाय मोजां खबर नोंथांमोननि लिस्टआ फैजोब्बाय